खुलुमबाय। रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ'आव आं अनजु ब्रह्मआ मागोनि बागै फोरमायथिनो लादों। मागो एबा दमासि। मागो एबा दमासिया बर' हारिनि गोरबोनि फोरबो। बे फोरबोखौ सोरबाया मागो, सोरबाया दमासि बुङो। मागो फोरबो बुङोब्लाथाय गोसोनि उसिग्लाबनायजों लोगोसे उदैनि उसिग्लाबनायबो बुंनांगोन। मानोना मागो बुङोब्ला मा जानो, मा लोंनो, जानाय लोंनायनि उसिग्लाबनाय। फिथा, सिथाव, एन्थाब, लारु, ना बेदर बायदि बायदि। मा जालु एम्बु खुगा। लोंनायनि थाखाय जौ सेरेब, जौ बिदै, माइब्रानि जौ, फिसिनाय जौ बायदि बायदि। नाथाय दा जोंनि बर'फोरनि गेजेराव जौ लोंनाय हुदाफोरा हारि गुस्लायनायजों एबा जौगानायजों लोगोसे खम जालांबाय। नाथाय जानायनि आरो रंजानायनि हाबाफारिफोरा खम जायाखै, बारायदोंसो। नाथाय सम लानानै, जायगा लानानै माब्लाबा गुबुननि गोहोमाव जोंनि बर' हारिनि गुबै मागोआ सोलायनो नागिरो। अब्लाबो बर'नि गुबै मागोखौ सोलायनो हायाखै आरो हानायबो नङा। बर' हारिया मागोखौ पुस दाननि जोबथानिफ्राय फालियो। पुस दाननि जोबथा साननिफ्राय सानथाम एबा सानब्रैसिम फालियो। पुस दाननि जोबथा सानाव लावखारफोरा फिथा सिथाव, एन्थाब, लारु, ना बेदर, मैगं थाइगं खांनानै गामि फोथारनि दैसा सेराव बेलागुर लुनानै हराव जायै लोङै रंजायो। गामिनि सेंग्राफ्राबो ना बेदर, माइरं बायदि जाग्रा लानानै बेलागुर सावनो बेलागुर सेराव हरफामानि रंजा बाजा खालामो। दाउज्ला गेसेर जेननायनि लोगो लोगो दुगैनानै दाउखा सिला नुयैनि सिगांनो बेलागुर सावो। लावखारफोरा बेलागुरनि सेराव गय जरा, फाथै जरा बावनानै खुलुमो, आरज खालामो, गामिनि मानसिफोरनो बोर बिनानै होयो। लावखारफोरजों बयबो ज'ज'यै बेलागुरखौ अर लानानै गिदिं गिदिं जै होयो, मोसायो, मेथाइ खनो। खेबबा गिदिं खननानै बेलागुरखौ सावो। बेलागुरखौ राजा रानि, सान्थ्रि आरो दै सेराव एबा दैयाव थालिरनि नाव सायाव दायना दायनि बानायो। दायना दायनिखौ सावनानै गाज्रिखौ होखारहरनाय जायो होननानै बर' समाजाव फोथायो। बेलागुर सावखांनानै बयबो गामि फारसे फैयो। गामियाव आरो जानाय लोंनाय खालामो। मागो दाननि जागायनायनिफ्राय रंजा बाजा साननै एबा सानथामा बर'नि नखराव सिथाव फिथा, एन्थाब जोबनो गैला, ना बेदरबो जोबनो गैला। बयनावबो जानायनि थाखाय जिंगासिनांला आरो रंजा बाजा। जानाय लोंनायजों लोगोसे खाम सिफुंजों रंजानाय, हायला हुइला मोसानाय। बर' हारिया गुबैयै बाथौ धोरोम सिबियारि। अबेसे खायफाया गुबुन धोरोमारिफोरबो दं। अब्लाबो मागोआ मागो फोरबोआनो। मागोआ बर' हारिनि हारिमुनि मोनसे आंगो। बेखायनो मागोखौ बर' हारिनि गासैबो फालियो। गुबैयै मागो समाव बाथौ सिबिनायजों लोगोसे उन्दैफोरा गेदेरखौ मान होनाय, खुलुमनाय आरो सिबिनाय दं। लोगोसेयै गेदेरनिफ्राय खुलुमनानै बोरबो लायो। मागोआ जोंनि बर' हारिनि मोनसे समायना हारिमु, जायखौ लानानै जों गोग्गानो हायो। मागोआ जोंनि बर' हारिनि आंगोनिबो आंगो जानानै थाबाय थागोन। मागोनि बागै फोरमायनाया एसेनोसै। बाथ्राखौ सुजुदोंमोन मोगथां नार्जारिया। गोजोन्थों। नायबाय थानो हागोन रिलाइभ निउज 24।